नानियालाय हा दै सरदोंना बबाव फरायो नोङो हा केन्द्र कलेजाव आच्छा बर'थ' नंला नोङो ना बर' नंला ना बेसेबां क्लासाव फरायखो एबार बिए पास आच्छा ओजोंसो थायो खोमा होमबा केन्द्र बेसे गोजान जायो बड'लावनि 70 थाखा भारा नोंस्रालाय साबेसे परियाल फिसाला सासे फिसा सासे ओमफ्राय जों बोराय बेसे गोबाव जाखो बेयाव फैनाय नोंस्रा बोसोरनै जाहां जाबाय दा बैसाग मोनबा बोसोरनै अबाव मोनस्रा न'आ इयावनो मानो खारबोखो दै बानाजों खारबोबाय दैया खारथारबाय साफा गैला जेबो गैला न' गंसे दं न'आबो बाला फबनानै गाहाय जाना दं साबसे दा ओमफ्राय दा बेयाव साबसिन ना बेयाव साबसिन आरो गथ' गथायनि थाखायनो फैनांगौ जाबाय साबसिनाथ' जोंनि बायदि अबाव सुबिदा मोनो बेयावलाय ओरैनो ओमफ्राय माइ खेथिफ्रा बबाव थागोन नोंसिना माइ खेथिफोरा बिदिनो हा बन्दक लालाबायनासो मावो जाय आच्छा जोंनाथ' गायजाला ओरैनो गथ' गथाय साबेसे नोंस्रा सानैल' बे फिसाजोआ गेदेर आच्छा जोनोम जायगायाव बबाव नोंसिना होमबा गोदो आं गोदो जुनायावसो जोनोम जानायमोन जुनायावसो ओमफ्राय बेयाव फैबाय आरोखि सिङावसोमोन आच्छा होमबा नों बेसेबां सनाव हाबा जानाय बेयाव फैनायाव 2001 सनावनो हाबा जानाय होमबा जायगाफ्रा माबायदि होमबा बे समावहाय बे समाव बिराद मोजांमोन दैया खाथियाव गैयामोन आरो जों बायना लानाय हासोमोन नोंना एक्टरा बबे अ बियो आच्छा एक्टर होमबा आदाना अबावमोन नङा नोंना जोंना मेनाथ' गोदो रौथायाव जुनखारै मा नोंबो जुनखारैनोखा आं जुनखारैनि नङा आङो एकदम मेन माबा मा बोरै लोगो मोनलायनाय गोदो जायगानिखा नालाय नङा होमबा दे नांला दे ओमफ्राय आदाखौ मोनसे सोंसै आङो दा नोंथांमोनाथ' बेयाव खारबोनांबाय मानि थाखाय दैनि थाखाय नङा होमबा दैनि थाखाय खारबोनांबाय उफाय गैया दैयानो डिस्टार्ब न' बाङाबो दङ बिदिनो फाखानि मोसौ मोसाबो साफा दैया लांजोब्बाय ना लांबाय माने हाब्रु जानानै फैजोब हाब्रु जाना दैया जेनेबा दै देरनायाव आरो ना सप्ताफा गाहाम गांसो मोनजायो नालाय ओरैनोथ' ओमफ्राय जेनेबा दैफ्रा माबायदियाव देरो हरफ्राव ना सानफ्राव मालाबा हरावबो देरो हराव देरबाथ' माबा गैया नङा होमबा ओरैनो जेनेबा नोंसिना खै गरसो दंमोन बेयावहाय ओजोंहाय दा 32 गरावहाय अबाव खारजोबखो दा ओमफ्राय दा जेनेबा गामिखौ नोंसोरो मा गामि नाम गोदान नाम लादो नामा गोदान नङा दा रजनिफोराव हाबबाय नालाय हारसायावनो थानांबाय आरो दा बिदि जादों दा जेनेबा नोंसोर माखौ जेनेबा हारसानि रायजोजों हाबफाबाय जोंनि रायजोआ रायजोआनो हाबबाबो माने जोंनि रायजोआ रायजोआनो नोंसिना गामिखौ सोलायाखै दा गामिखौ सोलायाखै ओमफ्राय जेनेबा मिथिं दावथिंफोर जाबा नोंसिना माबोरै हालमाजिफ्रा बोरै लिङो दा हालमाजिया जेनेबा बिदिनो गिदिंनानै लिङो खस्थ'सो जायो खोमा ना जथेस्थ' रायजोनि ओरैबायदि ना ओरैबायदि माने रानजोब्बाय ओंखाम लानानै ओमफ्राय ओरैनो जेनेबा हाबा हुखाफोर जाबाथ' बिराद खस्थ' जासिनोसैना न' गारनानै मा गारनानै नङा होमबा बिदि आरो किसुमाना माने उफाय गैयियाव नै देग्लायफोर फैबाय आरो न'निसो दंबायो ना सुबिदाया किसुमाना सुबिदा मोनदों थांनाय बोसोराव 95 मोनदों जों मोनदिया आरो जोंना जादोंमोन खिन्थु फैसाया हाबाखै दाबो बेनिफ्राय मोनसे खोथा सोंनाय दा जेनेबा नोंसोरनिया गथ' गथाय नोंसोर माबे मिडियामाव फोरोङो दा स्कुलफोरखौहाय जों दा हिनजावसाया बर' मिडियामावनो जुनियाव फोरोंदों आच्छा ओमफ्य दा बेयाव 5निफ्राय जेनेबा बेयाव लाबोदों 5निफ्राय जेनेबा 6आव फरायहोदों दा हारसायावनो फरायगासिनो आरो दा बर'आवबो हायो आरो दा बिदि आरो दाथ' ओमफ्राय जेनेबा बे दा इयाव थानाय बेसेबांखिनि गथ'फोरखौथ' सोब माने बेलेग हारसा मिडियाम बा इंलिस मिडियामसो हरनांबाय नङा होमबा ना सोरबा इंलिस मिडियामाव नफा ननै हानायफोरा हरबाय दा ओमफ्राय ओरैनो सरकारि माबाफोर अनसुंथाइफोर मोनाखै नामा जेबो गैया गैथ'आ ना जेबो मोनथ'वाखै आरो नङा होमबा बिदिनो हाजिराफोर मावनानै जागासिनो थिगासे गोजोन थाबाय हाजिरा मावनानै फोरोंगासिनो मा जाहैबाय नैबे न'आबो आरो ना आङो बैयावबो दहाय माखासे न'निबो फट' खेबसा लाबाय नैबेयावबो नायदों बिथांमोना मा जाहैबाय इयाव फैनाया आजि बोसोरनै जाबाय होनना बुंदों खिन्थु बिथांमोना ओजोंहाय दंमोन जाहाथे मोजां दंमोन जाखिनि दंमोन माने हा हुआबो ग्रोम दंमोन जाहैबाय जेला नैबे दैया फैनानै बिथांमोनखौहाय माबायदि हालोदाव खालामलांखो बा बिथांमोनखौहाय माबायदि एखेबारे आथिं आखाइ बुफायनानै दोननाय बायदि
बे दैया बिथांमोनखौ खालामना लांबाय नङा होमबा ना जेनेबा आथिं आखाइ दंमोन थेवब्लाबो गैयि बायदि खालामनानै थांबाय आरोखि खिन्थु माने अकल बिथांमोनहाल' नङा बिथांमोननि गेजेराव गासै 33 ना मा होनदों बेफोरबायदि 32 33नि गेजेराव न'खर दंमोननो बे न'खरफ्रा दिनैसिम माने बे गामियावहाय खाथसला गामि दा नोंसिना ना बे खाथसला गामिया खाथसला गामि बायदियै गैला माने सेरखाय बेखेर आरोना जेरावहाय माबा मोनसे जुदि फैयोब्ला गाव गावबागाव खारनानै बबावहाय माने गाव मोजां सेफ जायो बैफोरबायदि जायगायाव जायफोर हानायफ्रा मोजां जायगायाव बिथा लानानै बा आधा बिगा 1 बिगा बायनानै लानानै थाबाय खिन्थु जायफ्रा उफाय गैथारा बिथांमोना दासिमबो बे जायगायावनो दं होनना बुंबाय ओंखायनो आङो नैबेखौनो खावलायनाय जाय बिथांमोनहा नै दिनैसिम नैबेबायदि बेलायाव दङ जाहाथे बिथांमोनखौहाय जाहाथे भगबानाबो जाहाथे मोजाङै मोजां आरोबाव फैबाय थानाय समफोराव मोजां माने बिथांमोनखौबो माखासे मोजां आइडिया होनानै बा मोजां दैदेनलांनो हायो बा मोदि दैदेनलाङो जाहाथे आफा आनान गसायाबो बिथांमोनखौहाय जाहाथे नायलांथों आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो बिथांमोननिसिम आफा इसोरनि खाथियाव बोर बिनाय थाबाय ओंखायनो आं सानदोंमोन बे खाथसला गामियाव आङो थांनाय बोसोरना बै बोसोरावबो भिडिअ मोनसे बानायहैदोंमोन बिथांमोननि माखासे हालोदखौ नुयोबा बिराद गाज्रि खाथारमोन आरोखि माने दैयानो एकदम ओरै सिमाजों सिलाजों फैहांखानायमोन ओंखायनो दा नैबे आं दिनैहाय बिथांमोन गामियाव नायनो होननानै थांनायाव जाबाय मा गामियानो माने दरसेबो मा न'खरसेबो न' गैला आरो बेनिखायनो आङो अबेबा बै जायगायाव सोंनानै बिथांमोननि नैबे न'खरफ्राव हाबनानै बेबायदि खोथा जों रायलायबाय आरोना दुखु सुखुनि खोथा रायलायबाय खिन्थु बिथांमोननि माखासे हालोदफोरखौ नुयोब्ला एसे दुखुनांथाव जायो आरोखि ना नोंथांमोना माबायदि सानो आंथ' मोजां मिथिला थेवब्लाबो माने फैनाय हिसाबै आं बेखौनो भिडिअ बानायनानै नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा ना गाज्रि मोनो ना मा सानो आंथ' जेबो बुंनो रोंला बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय नैबे आंनि चेनेलखौहाय थिग আছে बिदिबा आं दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होननानै आङो आरोबाव आसा खालामबाय